करबुक बुखास्ते करबुक ब्लक नि बिसिंगो खबजागनाय करबुक आनंद बाजारनि सिमि करबुक साखामनक जरातै थांबाय ख्लायजनाय लामा बेलायखे हामिया तै करबुक सीएनजी गेस बाहायनो तालसा रमै मानबायलिया गोजा मालखुं चालकनाय र हायनि बागै तिनि जानुवारि तालनि 5 सालमारि तांसालो फुंनि दामचुकु ताम्मानि जरा करबुक आश्रम स्कुल बुसकांनि थांबाय ख्लायजनाय लामा कासुलायखा करबुक अटो मालखुं चालकनाय र कक्टमामानै सगैजा करबुक बुखास्ते डीसीएम अनुराग देबबर्मा फायै लाहमा कासुनाय रबाय मालै कक्रक साका दामसा जरानि यागुलो थांबाय ख्लायजनाय लामा कासुमुक रसावै नाहाका करबुक मालखुं चालकनाय र बुसकां सालो बरनि सानमुंनो सुफुंजागिया हिंके हायनो हाय चिनै सालमारिबो कतरखे खरां तिसनानि बागै खलाव अंखर फिनाय हनि साका करबुक बुखास्तेव अटो मालखुं चालकनाय र Like hamba ini rok media no sung tini lama ma asam mani kai si slogan kisar di sung sini lama Anand Bazar to hospital lama saya sung no lama senaya kai jaka oke more thanai maso sekango sini di korbugo supply bondong thaka engke sung porno bari ko sai busang saptang nai hote ek mas lai thanga CNG ade lama bo जों बारिबार थां सागो PWD अफिसाव थाङि सायो जोंनो हस्पिटाल लामा बै आनन्द लामा सायो रिङै बरक सागो दुसां सातटा सानाय दुसां सातटा सानाय मते सेप्टेम्बर नि ताबक जों जानुवारि सफैखा एगो जों याव या जों सिगो जों आसलांगो जन साधारन कष्ट मानाङो हाइफोनो जों लासि तिगै जों बायदता याव यानि जों दिनै जों लामाखौ मा आसलायखा तमानि नगेनो जों सिगो जों अर आसमाय जोंनि अर करबुनि जों साधारन गोबां मानो problem baikha aba जोंबो चिनि काइसेनि बाङैया लामा बा जतनि बाङैसि बाङै जों मा आसो लायो एके जों ताबो तिनि जों आसम परै चिनि एसडीएम मरनि चिनि डीसीएम सा गनो रक्सा आइका जोंनो कक थाइसे रखा चिनि बुसकांगनो अर कंपनी बरो बाय चिनि इंजिनियर बाय सीएनजी नि बागै काइसा तै काइसाके चिनि आयें हस्पिटाल नि लामा नतै बर लामा कासना अब सालायका नेक्स्ट मेलानि सिगां माने नेक्स्ट वीक नि बिसिं बर काम सुरु खायनाय छ ता यां सीएनजी नि किसा असुबिदा दंमानि टीएनजी सेल बाय आईओसीएल नि किसा कागज पत्र नि बेजार दंमानि अब पाइका मियानो पाइथांगा बर 3-4 दिन बिसिं माने अब सुरा खायनाय छ माने अ सप्ताहनि बिसिं सीएनजी थपायनाय सीएनजी आछा तिनी ओला हरका सुमानि बहुत हायो अब तिनीखे नवजय पारा चिनी करबुक बुसकाङो नवजय पारा मेन जेला कामय नरो बड़ ब्लक তুমি আছো রান্না ঘরে তাই সুগন্ধে ভরে যা খুশি তেমনই খাই তোমার জাদুর রান্নায় থাকে শুধু লং তরাই কত কেজি রান্না হয় মন তাই করছো জয় ভালোবেসে বলছি তাই রান্নায় তোমাকে চাই শুধু লং তরাই গুঁড়ো মশলা রান্নায় তোমাকে চাই শুধু লং তরাই।